दाउ फेन्दाजों आलुजों मा बुथु बियो बबेया बारिफ्राय आं फैलानो उनाव दिनै नै लोगोफोर बिराद गोलाव लाव फिथाइजों दाउदैजों संनानै जागोन भिडिअखौ जोबजासिम नायलांदो ओमफ्राय नै फिसौजोआ आंना फट' खेबदों दिब्यारानि पुलिस गिग्रा दिनै फुङावनो सिखारनानै लोगोफोर आङो फुल बिबारावबो दै लुनानै होबाय माने बोथोरा जि रानस्रावना अखा हाथ'वाखै बिनिखायनो बिबारा मोजां जानायनि आङो दै एसे एसे सामफ्रामबो लुयै होबाय थायो बिबारखौ समायदोंना लोगोफोर आंनिखौ दायो होमबा लोगोफोर आङो फुल बिबाराव दैखौ लुनानै लाग्रोजोबनोसै बिनि उनाव लाव फिथाइ खाहैनोसै बारियाव लोगोफोर भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांदो अननानै लोगोसेनो मोजां मोनोब्ला लाइकबो खालामनानै होदो थ'दो बिदिब्ला आङो फुलाव दैखौ माबार लुनानै बारियाव मैगं लायनो थांनोसै दायो फुलाव दैखौबो लुखांबाय लाव लांफैबाय आंहा लोगोफोर लाव फिथाइ जोंनि न'नि लाव लामायावसो नालाय हनै गोलावथार आं देखायनि लावा जोंहा नैबेयावहाय हाइजें हालदै माबा माबि गायदों लोगोफोर लाव फिथाइया हनै नुबायना जा गोलाव नै लाव फिथाइ दायो आं बे लाव फिथाइखौ खानोसै दे लोगोफोर जोंनि लामायावनो दङ नै जोंना बारिया आं दाख्लै देखायदोंमोन ना बेलाय ओमफ्राय लामाया बेलाय लामाया बियो दायो होमबा आं लावखौ खानानै लानि दे गोलावथारना लोगोफोर दायो आङो सिखाजों हानोसै खाखांबाय लाव फिथाइखौ लोगोफोर लाव फिथाइया ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना होनदोंमोन ना आसुगुराव गोसोम फुनबाथाय बोरैबा नुयो मुगैयो ओंखाम जानायाव होननानै बेनिखायनो आङो नै आलदाखौ सोलायबाय माने आलदा कालारखौ फुनबाय माबायदि नुखो आंनो कमेन्ट्सआव खोन्थाहरदो माने बे कालारजों समायगोन ना समायाखै दे बयबो माने गोसोमखौ गाज्रि नुयो होननायखाय आं बे कालारखौ फुनबायमोन होमबा कमेन्ट्सआव खोन्थाहर दे आंखौ मोजां नुगोना नुवाखै बे कालारजों आरो नोंथांमोनाबो मोजां मोनगोन ना मोना बे कालारखौ कमेन्ट्सआव खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय दायो होमबा संनोसै मैगं आरिखौ हानानै लानोसै लोगोफोर नै लोगोफोर दायो दाउदैखौ लांनोसै दाउदैया नै हांसोनि दाउदै लाव फिथाइखौ खानानै लाबोखांनानै नै दायो दाउदै रुनानै लाहैनोसै हांसोनि दाउदै लांफैबाय आङो ओमफ्राय लोगोफोर नै फिसौजोबो फैदों आंना फट' खेबजानो होननानै बिबारखौ मोजां मोनथारो नालाय ओमफ्राय आइखौ आयं जायो बिमायंजों फैफादों देलायनानै फट' खेबजानो आबैजों होननानै आङो दा फिसौजोखौ फट' खेबनानै लाग्रोनि लोगोफोर नै खुदुमलायबावोसो आंना फिसौजोआ दायो होमबा आङो फिसौजोखौ फट' खेबखांबाय ओमफ्राय बिमायंआ दाउदै हरबाय दैसे हांसोनि न'आव एवजाहैथोंसै होननानै होमबा लोगोफोर आं मैगं हानोसै नै दायो एसे गोलाव गारसैहाय माबाखौ एसे नै गोलाव हानानै गारबाय आं जा गोलावखा गोरलैबो लाव बिगुरा फाजा जाजागोनदां गोरलैसो जा मोनायाव सोमलेनो एसे माबा हानांगौ ना एसे रोजा हानांगौ
दावदैखौ जिरनानै लाग्रोसै आङो लोगोफोर लावजों दावदैजों लावासो रुइगोन ना रुइयाथाय मोजाङै मिन्थिया दिनैसो फार्स्ट जादोंना लावखौ दोआव लाबोखाबाय आं दावदैखौ एवग्रोनोसै दावदैया सामब्राम गोजा सामब्राम बानलु देनायखौ होबाय लावखौ होनोसै टमेट' चाटनि जानो टमेट' लांफैबाय आं नै टमेट' मोनबाय नै आयौ नै बेहायबो मोनना नैबेबो मोनजोबबाय नै बेखौ खानोसै चाटनि जानोहाय लोगोफोर गोथावनो दा नै लाव ओंख्रिखौ मोननायनि दै होबाय आङो ओमफ्राय दावदैखौबो हरफाखाबाय जि गोथाव मोदोमबाय लोगोफोर ओंखाम जानायनि भिडिअ'खौबो नायदोलाय दख'नाया सोरनि बे दख'नाया सोरनि आनै फैदो आयै नावनो दख'नाया सोरनिबा जि मोजांखाहाय सोरनि आनै जि सान्दुं गोसा जाबाय लोगोफोर नै दायो आङो बानलु खाफैबाय टमेट' चाटनियाव होनो थाखाय नै आङो बानलु खादों बानलु फिथाइ लगायखांबाय लोगोफोर आङो आइनोबो इसे हरबाय दायो आं लानोसै ओंखाम दावदैयाबो मोनबाय नै दिबिया फैदों जोंनाव दिबिया रानि पुलिस गिग्रा दिबिया पुलिसखौ थिग गियो मोदैखौबो गियो आङो मोदैखौबो गियो पुलिसा मा लायोमोनलाय सिलाइ गोलाव लायो सिलाइ गोलाव लायो नोंखौलाय मा खालामनांगौ पुलिसालाय मालाय पुलिसा नै दावदैया दिबियाना जोंना दिबिना दावदैया लोगोफोर दायो ओंखामखौ जानोसै भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलां ओमफ्राय बयबो लाइक खालामनानै होलांदो लोगोफोर दे जादो दे जा गोथाव जादों लाव ओंख्रिया गोथाव जादोंना मामिया मा ओंख्रि सङा दिनै दावदैखौबो सङा दावदै लायनायखौ सङाखै दखानाव लायनायखौ ओमफ्राय संदों मा नोंनो होआखै होदों ए ओमफ्राय गिदिरखौनो बाया बेखौ ए दावदै गिदिरखौ बायाखै थैस गथ'खौ मानो बेबायदि खालामनांगौ रिमा गलाहाय ना आनियासो होयोना गिदिर दावदै दाउ फेन्दाजों आलुजों जाया आङो जाया जाबाय आंथ' खरे खाया मामिजों उन्दुनोसै ना आंनाव माथो दा रिमाया नोंखौ बुबावबा बिखुङाव दुस्थ' गथ' होननानै ओमफ्राय पुलिसाबो लांफैबा
모자야 뭐랑 끈발 누구 남편은 모자야 아유, 저기 가요. 야식이든 아버지 오늘 오나는 거, 아버지 강심해. 오나 오나. 아유, 아버지 오나. 부등나마 아버지 강심해. 오빠 우바. 가파라 하이씨, 앙다라이 근데 아버지 그대. 능 집이 아고 많은 부바 아버지 근데 앙대. 그나봐. 응? 안 그리 가야 될거 응. 깔아서 너무 그리 가요 응. 아버지 혼자 돼 근데. 집이 아고 많은 부바는 거랑. bang babane dekho kore bai umpai bai umpai guri badunya 바바니 그만 클리는 거. umpai tu no agi bai umpai guri 아유, 소리 나고만. be baba ko gai be baba ko na 능 스쿨 포레가나 포레야. be baba ko na ang 소리 나고 맞아. 무당 나랑 가나 소리 하나. 알로 보이 당네 만치야 칸에 물이 봐. 마미야 쇼는나? 마미야 보나? 안 봐봐 해. 안 이거 어디 랑스대? 마누. 아는 도안 한 신두건. 다 마미야 그 분나 랑 피봐. 마미야. 맞아 말할 두사 야스미나 비발 바디오 포토 캡자르 베아 일 사는 가이네 비발아 빌레 아용 칼타니 하바 오 가이네야 바지 바이 즉 사는 가이네야 안 뭐왜 산에좀 우리 묵거든 에 그서 동어 가이네 산정 일레 비발 바지 바이나 잘 봐줘 bai 다시 빨래요 다시 빨래서 이발 봐줘 bai 감난 거 집이 안 감난 거 대창 아베 나 나는 신경 안 근데 자누나 말이야 이미나 안 그자 그 아니네 말은 능lem한테 신경 잘해 안해 잘해 그런 거 가만히 그라세 셋이 아위 안 비즈니스 공등 아위 안 비즈니스 공등 그만한 걸라 송탈내는 거 어 소리 이거 뭐야 많이 그래 주는 거 빨리 그냥 그냥 나 아니 안 감는 승 칼에 난 거야 깜고 그래 송하는 거 어 아니 mau vậy lắm sorry khăn phơ đang cả để 아니 빨리 불러 đang cả 아니 바바 그 술을 마미 그거 mami kau bapa kau bukan nana tu kau semua jangan 정말 라이브 타요 man tu lebih kayak bersih supaya kau semua jangan kau nane 이거 mami jeung bapa jeung kulang de nane 집에 aku kalang de ganang de 바바야 불러 방 मा खालामनो होमबालाय हरला मामिखौबो बाबाखौबो दे दे नों माथो हरनो होना होमबा मामि बाबाखौ 정말 라이브 타요 मानोथो रायबाय थानांगौ दे बे रिमाया बाबायसोहाय आरो आबैयाबो रायबावोसो गावरावनि मामिया रायो रायो सोर अनो नोंखौ ओंखायनो आं दाउदै होदों बेलाय अननानैसो दाउदै होदों बे आबैयानो ओंखामखौ गोरा संदों ना दा संखा एबार आबै ओंखामखौ गोरा आरो बेदर जाखुमाबावदों हनै दिबि बेदर जाखुमानो आबैया नों नुवाखै बेदर हरनायखौ पुलिसनो हरजागोनबो ना पुलिसनो हरजागोनबो अननानैसो होदों नों जाबावनो जादो जादो
बावैया बा इसिबां आलु फैदाव बानलुआलाय गोसा गोसा जायो बे आबै दावरावनाव आबै दावराव गोसा सङो Ini. बे बुरियानो ओंखामखौ गोरा संदों Engkau nunga, Bang. दा जिबार फुवा होसोदों नामा नोंखौ होसोआखै अनदों Ini mah butuh dia. बबेया Beliau. मा बुस्थु बेलाय बैसागुआव खायो नै खानसैलाय रायदों Ang ada kelai baik. Ang ada baik. आबैमोनाव हांसो दावदै मोनजादों होनना बुंदे हांसो दावदै जादों होननानै बे हांसो दावदैसोथ' जिबि नुबाय अरेन्ज नुवाखै नों हांसो दावदैखाय बियो Ini nunga, tahu di sini. हांसोनि दावदैफ्रा हांसोनि बिदै जोंनि हांसोआ नोंसिनाव थाङोना ओंखायनो नोंनो दावदै जाहोबाय यासमिननोबो दै मोनसे हरदों Hah? यासमिननोबो हरदों दावदैखौ Kenapa boleh enggak? Kenapa kok? ओंखाम नांबावगौ ओंखाम गैला दावदै जाबाय नाङा नाङाबायनो ओंखाम बिबावलायनाय बोरै जाखो मानसियालाय Yang duka tangiau, nunggu nuduan. दहायसो दा बैहाय दावदै लायनायाव दहायसो आं नोंखौ क'क्राझाराव थांनो लेंनायालाय नों थांलायलायिया दादि बिबासजों नोंजों बै जिबिया क'क्राझाराव थांनोबा होननानै लिंदोंमोन आं नोंखौ Bang, tangan deh. नों थाङा होनदोंमोन बै आयंनि दखानाव Sampai mang yelai ba. ओरैनोबा मामिया बुयोना जालाना नों दावदैखौ Lalu, ए जाया सानदां जानो हाला बायदि नुदों मामिजों उन्दुदो दानि दे सान्दुं गोसा जाबायना sekunde. बे सान्दुंखौ नुवाखैना सान्दुं गोसा जाबायथ' Nah, kalau आबैनो हर आबैनो गोलैगोन जोंहा लोगोफोर जिबियाबो जाखांबाय बायबाय दे जाखांथ'बाय ओमफ्राय दा जिबिया थांनायखौ देखायगोन दे जिबिया न'आव थांसै मामिजों उन्दुनो ना मामिजों उन्दुहैसै ना द' नोंखौ दोनलांसां दा नङाबा बुलायगोन मामिया ना sejam. नोंखौ दा बुगोन न'आव थाङाबा Mau ya, papa jeng, bonekan. Boleh sih. नों थांनो न'आव Tangan deh. मानो मामिया लिंहरबायथ' उन्दुसै जिबिया फैदो होनदों सेन्देला सोरनि Butterfly, butterfly. बिदि होनो बाटारफ्लाया थ' लांदो थ' आबै मोसौ खानांगौ दा थ'दो लादो थ'दो हमदो Lang, kabar, penanan. होफैफिनगोन फै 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 Kita coba, Cai sana tuh dia.